हाय लोगोफोर नै आं बाजाराव थांदोंमोन आरो बाजारनिफ्राय बेखौ लाबोबाय ओमफ्राय मेंग' हे ओमफ्राय नै लिथुखुर ओमफ्राय आनारस ओमफ्राय बेयाव मा दं दे गेस खालामगासिनोमोन नै लोगोफोर बेयाव दं अमा बेदर नै बियो बानलु लोगोफोर नोंथांमोना नायनो गोसोब्ला नायलांबाय थादो आं दिनै मा खालामो गोथाव गोथाव संना जानोसै गोथाव जायाबाबो लोगोफोर मिथाइया गोथावथार नै अमा बेदरा ओमफ्राय जिंखा आलुजों एवनोसै बेखौ आं दा अमा बेदर एवगासिनो आरो ओमफ्राय ओंखाम नै लोगोफोर बेदर एवबाय जा ओमफ्राय नै जा ओंखाम संबाय लोगोफोर सोर आं बायदि ओंखाम संहोलां मिथाइ जाहोलां जायो कमेन्टआव खोन्थाहरदो गोथावथार मिथाइया जि गोथाव मोनखाबाय आं लोगोफोर ओंख्रिया मोनबाय आरो गोथाव जाबाय जानोसै आं दाना लोगोफोर नाय आनारस मा बुङो रैमालि नै गोथांसोना बियो ससे मोनदो ससे मोनाखै नै थाइजौ लेंग्रा थाइजौ ओमफ्राय लिथिकुर बेखौ दा आङो जानोसै आरो लोगोफोर दाना आं बेखौ लेमनोसै लेमनानै जानोसै नै बेखिनिखौ गोथांसिन ना लोगोफोर नै बेखिनिया मोनबाय आरो टानटाना लोगोफोर नै लिथुकुर थाइजौ आनारस दानिया आं जानोसै बेखौ वाव कितना अच्छा है वाव जोबोर मोजां लोगोफोर जोबोर मोजां मोदोमदों लोगोफोर आनारस थाइजौ लिथुकुर यामि दाना आं बेखौ जनानै जानोसै आरो लोगोफोर दाना आं जानोसै आरो